sewing machine. Sewing machine. This exercise. This is my pedal. This is why. This is why. And this will connect to. Wait, connect. And this is temporary cover. Instruction book. Usha Janome. I'm not going to start showing today. I will start after big prayer. Hello everyone, welcome back to my channel. आंनि मुङा रजि आरो आं दिनै मोनसे भिडिअ लाबोनो सानदों आं एक्चुअली मोनसे इलेक्ट्रिक शयिं मेसिन बायदों स' आं आनबक्सिं खालायगोन दिनै आरो नोंथांमोना गासैबो मोजाङैनो दङ ना आसा खालायो आङो कारण बे सिचुएशना बहुत गाज्रि अफ कोर्स एसे खमायदों केसेस फ्रा एसे खम जादों स्टिल जोङो न'आव गावबा गाव मोजाङै थानाया मोजां आरो मोजाङै जानांगौ हेल्दी था आरो लोगोसे जों हायोबा न'आव जोंनि जि हबिस आरो टेलेन्ट बेखौ जों माबा खालायनो सेस्था खालाम माने युज खालायनो सेस्था खालाम एक्टिभिटिसफोर खालायबाय था न'आव बिदिनो मोजाङै टाइमफ्रा पास जालांगोन स' आंबो बेखौनो खालायनो सानदों मोनसे सुइं मेसिन बायबाय आरो बेजोंनो आं लकडाउन समाव बेखौ लानानैनो आङो टाइमखौ मोजाङै पास खालायलांसै स' देखायनोसै आङो नै आंनि गोदान मेसिना स' आं दायो खुलिनानै देखायनोसै माबायदि बहुत समायना नायनोबो बहुत मोजां दामाबो मोजां Usha Janome. The catalog, instruction book, and then the temporary cover. गोदानावनो बायबाय बेलाय हेन्देलानो दङ बख'ग्रा पार्सेलनि बे जाबाय आंनि गोदान मेसिना ओमफ्राय एक्सेसरिज एन्ड देन माथो रोंलायलांला बिदिसो गोदान मानसि नालाय मेसिननि आन्दायलाजोब्बाय मोजां ना बेजोंनो बहुत खामानि मावनोसै ओमफ्राय फर गार्ल्स आं सेस्था खालायगोन मोजां मोजां बुस्थु लन्च खालायनो हायोबा ट्राय खालायनोसै स' लन्च खालायगोन बिनि उनाव नोंथांमोना जुदि मोजां मोनोबा प्रडाक्टखौ आंनिफ्राय अर्डारबो खालायनो हागोन बानायनायफोरखौबो भिडिअ खालायनानै होगोन दायो दिनै आं बानायनानै खिथिथ'ला जेब्लानोखि आं स्टार्ट खालायगोन अब्ला आं भिडिअखौ आपल'ड खालायना होगोन आंथ' मोजांखौनो मोनदों नोंथांमोना बोरै मोनदों कमेन्ट खालायगोन मोजां मोनदोंबा नै बे जाबाय पेडेल ओमफ्राय
इलेक्ट्रिकनिसो नालाय बियो स' बेयावहा बेखौलाय माथिं थुगोन नै बिलाय नैबिथिं थुनानै नै ओमफ्राय बेखौ स्विचआव होनांगौ स्विच बर्डआव आरो बे जाबाय पेडेल बेजों सोलिगोन आरो बे मोननैसो मा हरदोंथाय नायनो र' नै बे पिकु खामग्राया नैबे खिथानो रोंथ'लाहाय आं उनावसो उनाव नायनानै बेफोरखौ मा खामानि बेखौ मिथिया आङो मा खामानि सोलियो बेखौ चेन्ज खालामगोन बेफोरावहाय स्टिचनि आरो नै बेलाय बेयाव 14टा स्टिच 14टा डिजाइननि स्टिच खालायनो हागोन आङो आरो नै बेयाव ABCD लिरनाय दोङो स' बेनि मथे बेखौ आङो फिदिंबाय थानांगौ जेराव नों माबा खालायनांगौ जि डिजाइनखौ नांगौ बेयावहा फिदिंबानो जायो आरो गोजौनिखौबाला नैबे ब्लेक आरो गाहायनिखौ पार्टखौ नांगौबाला नैबे बेखौ गोजौ खालामनांगौ रेडखौ बिसोरनो जेब्ला आं स्टार्ट खालायगोन अब्लासो मोजाङै माबा खालामनो हासिगोन ओमफ्राय नोंथांमोनाबो दा लकडाउननि टाइमाव जेसे हायो न'आवनो बिदि एक्टिभिटिसफोरखौ खालायबाय थानो हायो स्टार्ट खालायदो नोंथांमोनाबो आंबो स्टार्ट खालायनोसै गासिबो स्टार्ट खालायनो हाबा मोजां सिटुएशन्सआथ' बहुत गाज्रि एसे केसफोरा खम जादोंबाबो मोजां जायाखै स' गासिबो न'आवनो था मोजाङै था आरो जानायफोरखौ मोजाङै जा आरो मोजाङै था आरो न'आव एसे एक्सारसाइज खालाय खामानि माव फिल्डफोरावबो खामानि माव दुब्लिफोरावबो खामानि माव ओमफ्राय मा होनबावगोन आरो गासिबो मोजाङै था